Kini kaisa khuk nangmani bagui kok masaklainai chini press ni bisingtui ang puilano chini tiprani borok nang koi jabo chini thangnai election paibani porebo chini additional election जों वानसुगुमैया जे चिनि जों मैसों साबैसाग ताखबाय ताखु अमाय क्लाय जों नाइस्टर लाइमानि अबकुन दे उंगै मैया अमां कयनाय जेफन पाइथुं जेफन चेमथुं इलेक्शन तो थांनाय फायनाय अब उंगै तंनाय फियाबा थागलायनि इलेक्शन एडिसि इलेक्शन बलाय खवानामा संसा तिनि आं निजि चिनि दल बाय जों गुरि लायखा पयला आं खमलुं थांखा खमलुंनि एलाकाबो आं दुखा गोबांमा जि नग्रक सुबायजाखा एकदम नग काहाम काहाम बरक संजाखा बनि बां बलायखा खा खामखा बनि बाबै चिनि थांगा हाइन हायते तेलामराबो तिन तेलामरा एलाकाव भाइनो महरनिपुर तेलामरा मंगिया कामी तुलासिकप बासाइबारी रामचंद्र घाट अबाय आं थांदुक मानि बागै चिनि बेलायखा खामखा चिनि इभेन चिनि एमप्लॉयनि नग्रक बकुनो पार्टी ख्लाया बचारि खाइ दंजाबो बन्द पॉइंट राहाय मालिया अब्रा आं कयनाय जेफन पार्टी खाइ दंथुं साग बैसाग ताखबाय ताखु प्लिज निरक कमाय तांनाय जादि जों तिब्रा सारक जतन हामदालायबा दंनाय जों सालायगो थानसा नि कक ते हामदालायनाय कक सालायगो पियाबा जों शुद्ध कक साइ तमा बाइया चिनि कामा माथे बनाय प्रेक्टिकल मा फायनाय बुना आं कयनाय जत्त चिनि तिब्रा बरनो बिसेस तावक चिनि जोनुखा चिनि कताल पार्टी तिब्रा मथा हाय जों सालायगो चिनि महाराज पद्र किशोर बाय तुजुलजाक अ पार्टी आर ते गोबां चिनि बरनि एलायन्स दंगो आइनपिडि दंगो टीएसपी दंगो जत्त नां कयनाय जे जाते बाहाय साग बैसाग ताखबाय ताखु माय तांथुं बलायवाना संसा ते गोबां हस्पिटाल थांफायगा चिनि हस्पिटाल भाइनो चिनि बेहालबारनि खरफ चिनि चेयारमैन खाइ दंनाय बना बुखा बनि गोपाल फाटेखा को बसिरियास तो बहुत हस्पिटाल लाइ तुम खवाइगो माय क्लाइ चिनि रामचंद्र घाट दंगो आं लुखा गोबां चिनि कर्मी रंनि न स्पेशली आईपीएफटी पार्टी नि चिनि कर्मी रक नि नग्रक सकसाजाखा नष्ट खाइजाखा तैबो खानाका बनि मालमाटा वाक रक पुन रक तक रक पइन्ट बर क्लाङै थांगो तै तिनि आं कायसा जागा खानाका जे इभेन बुरिनि रांचाक रिक्साक रक नि बनि तत्रा काइन तमनि आ पइन्ट बर क्लाङ थांखाफु अब लेखे वाना संसा तैबो चिनि प्रॉपर्टी बेलाय देमै संखा अबरा पुरा गुरि नायफैखा आबंगै आं बेलायखे वानाबो बेलायखे सेलेंगो जाते माय तांथुं चिनि एडिसि इलेक्शन अब तो लोकल इलेक्शन अब कुनो चिनि असेंबली बंगिया पार्लियामेंट बंगिया अब तो लोकल इलेक्शन एडिसि जो तो साइमानो एडिसि हैव नो पावर आर ने चिनि कुनो रांबो करै तिनि क्षमताबो करै प्लस नि जस्ट कॉर्पोरेशन हाइसलाव तमानि आबंगै जों अमर वाचना दरकार जों एडिसि मानफानो चिनि जों आरो कुनो डेवलपमेंट प्लस नि साख्रि राखरं रेलाय मैया अब जस्ट सिंपल लोकल इलेक्शन छि आबंगै इलेक्शन एडिसि इलेक्शन पाइमनो तयै आसिके तंथना नांगिया अब आं जतन कयनाय जे जाते तै अमाय अंगै थांगा तै वाइसा रिपीट तांथुं अबना कयनाय तै बां कयनाय चिनि तिब्रा मथानि लिडार रंनो जेफन पाइथुं जेफन चेमथुं किन्तु जे लोकल लिडार पाइनाय रक ब्लाइनाय रक एलाकाव थांगै बराव जाते बर थामाव खांखे ब्लाइ जानाय गोबां मानसिनि चिक्ला रक दाव गुना नौनि खारजाक इभेन बुरि रक भाइनो नौनि खारजाक अबाय जों रिपोर्ट माइ दङ आं निजि सुदु रिपोर्ट छिया आं जे नायि फैखा आं मकल बाय नौइ फैखा आबगै आं कयनाय जेफोर नेता रकनो कयनाय चिनि अगारनो कयनाय जाते अब स्टक नांथुं तैसा बैसाग ताखबाय ताखु जों साब्रुं ब्रुंनो जों मालायलाय दंलायो कक सलाय दंलायो जेखुनु चिनि नोंफान आंफानो जों जाहाथे कुसि सावलायो आबंगै अबहाय जिनिस रक नोंमानि बेलाय जाया आं कयनाय जत्तनो चिन्दिबा सारक गोजान गोजान न पीस एंड ट्रैंक्विलिटी मेंटेन खालामबाय आं कयनाय हामबाय।